हेलो एवरीवन दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनानै लाग्रोनो थानाय लोगोफोर लोगोफोर ओरैनोथ' नोंथांमोना दायो भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दे। दिनैनि भिडिअआ मानि बागै जागोन। लोगोफोर दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों मोनसे गोदानै आबुं बर' सावथुननि सायाव आपडेट लानानै। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बे आबुं बर' सावथुननि मुङा मा आरो बे बर' सावथुनाव सोर सोर गाहायै फाव खालामनाय नुनो मोन्दों बे बर' सावथुनखौ आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थायोब्लानो जाबाय लोगोफोर। लोगोफोर बे बर' सावथुननि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङानो जादों रैखाथि। ओमफ्राय लोगोफोर बे रैखाथि मुंनि आबुं बर' सावथुनावनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों मोगथां नार्जारि, सनालि गयारि, फुलमणि नार्जारि आरो लोगोसे गोबांथार फाव खालामगिरिफ्रा बे रैखाथि मुंनि आबुं बर' सावथुनाव फावखौ खालामदों लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर आरो बे बर' सावथुननि स्ट'रि स्क्रिप्टखौ लिरदों सनालि गयारि, डिरेक्सन करिय'ग्राफखौ खालामदों निजोम बसुमतारी। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' बे रैखाथि मुंनि आबुं बर' सावथुननि ट्रेलार भिडिअखौ दा आगोलाव एज ए फिल्म्स एन्ड प्रडाक्शन चेनेलाव गोबाङानो नायखाबायमोन आरो नुखाबायमोन जानांगौ दे। आरो नोंथांमोना बेनि फुल मुभिखौ जोबोरैनो नायनो थाखाय एक्साइटेड जाबाय थादोंमोन। लोगोफोर बिथांमोना दायो बे रैखाथि आबुं बर' सावथुनखौ एपिसड बाय एपिसडै बिथांमोना दायो रिलिज खालामगासिनो दङ लोगोफोर। आरो नोंथांमोना गोबाङानो नुखादों बे रैखाथि आबुं बर' सावथुनखौ एपिसड 1निफ्राय लानानै एपिसड 4सिम बिथांमोना अलरेडि रिलिज खालामनानै होखाबायमोन लोगोफोर। आरो नोंथांमोना गोबाङानो नायखाबाय आरो नुखाबाय लोगोफोर। आरो नोंथांमोना बेनि एपिसड 5खौ नुवाखैमोन आरो जोबोरैनो नायनो होननानै एक्साइटेड जाबाय थादोंमोन। गोबाङानो कमेन्ट्सबो खालामगासिनो दङमोन बेनि एपिसड 5आ माब्ला रिलिज जागोन होननानै। लोगोफोर बे एपिसड 5आ रिलिज जानानै थांबाय लोगोफोर। जुदि दासिमाव नोंथांमोना सोरबाफोर नायालासिनो थादों अब्ला बयबो एज ए फिल्म्स एन्ड प्रडाक्शन चेनेलाव थांनानै बयबो नायहैदो लोगोफोर। आरो सोर नोंथांमोना बे एपिसड 5खौबो नायखो, नायनानै माबोरै मोनखो कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो। आरो नोंथांमोना बेनि एपिसड 6खौ नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दङ नामा? जुदि नोंथांमोना नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दङब्ला कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर। आरो नायनो थाखाय बेनि एपिसड 6खौबो नेनानै थाथ'दो। बेनि एपिसड 6खौबो बिथांमोना थाबैनो एज ए फिल्म्स एन्ड प्रडाक्शन चेनेलावनो थाबैनो बिथांमोना रिलिज खालामनानै होगोन। नोंथांमोना बयबो एसे नायनानै थाथ'दो लोगोफोर। लोगोफोर लोगोसेनि दासिमनि सर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय थेंक इउ फर वाचिं। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन लोगोफोर।